हाय लोगोफोर नायलांबाय थादो नै आं जि दानो नागिरदों आरोना आब' लाहानाव आब'मोना नायबाय थानो होननायखाय जेनेबा आं एसे ससे ओरैनो दानानै देखायनो माने आं दाथारगोन आरोना देखायनायाथ' देखायफ्लाया दानायाथ' दाखागोन आङो ओमफ्राय नायलांबाय थादो माबोरै दायो ओरैनो बिराद दावरावमोन आरोना आं दा भइस रेकर्डसो खालामगासिनो नै दा बिदि आरोना बेयो मा होनो साखैजा सानिया सिंखैसो थायो आरोना बेयो सिंनियासो साखै जायो आरो नायलांबाय थादो इनि खोमसि आरो मोना जाहांबायमोन आरो सानावबाबो खोमसिखा न' सिङाव नालाय सानावबाबो लाइन होनासो दाखायो नालाय बे जिखौ बाहेराव दिहुनजाया आरोना दाबाय आङो दायो बिराद दावराव जादोंमोन आरोना ओंखायनोथ' माबाखौ होनो हायासै ओरैनो ससे होगोन र' दायो दाबाय थाबाय आं नै लोगोफोर नायलांबाय थादो दाथाराखै नालाय एसे लेजि जादों आरोना गोबाव जाबाय आङो दायिया ओरैनो मा होनो आखाइया स्पिड जाला दाथारिखाय नैबे आखाइयाव लानाय आखाइनि माखु आरोना आगरनि गुनासो आरोना इयो बै माबा रलेस बायदि जोंख्लाबग्रायालै बिदि आरो मोजाङै बोआबा हास'जोबो आरो इयो गुना नालाय दायो दाबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो माबोरै दायो खोमसि नुबाय आरोना लोगोफोर मोखांखौ नुलायनाय नंला ओरैनो जि दानायखौल' नायबानो जाबाय मोखांखौ नायनो लुगैलांला आरोना खोमसि नालाय मोखांखौ नुनाय नंला मोनाबायबोमोन नालाय खैथासो जाखो पासतासो साराय पासतासो जाबायमोन खोमा आरोना बे जि दाबाथाय जोङो एसे बेलासियावसो ओरैनो बेरायनो होननानै थांदोंमोन मिसिङानो उथिया जाथारदों आरोना सिनायाखै खोमा गोदान जाबाय नालाय गोबावजों दानायखाय मिसिङानो सिनायाखै खोमा आंखौ मिसिङानो उथिथाराखैमोन आरोना अनजालि आंहा गैला दुखियानि फिसा होनना बियो मुगैलांबाय आंखौ बिनिखायनो गान्जा बिरि सोबग्रा जाबाय आंबो बिनिखायनो जुमाय सेरेब लोंग्रा जाबाय आंबो बुन्दु बुन्दु अनजालि आंहा गैला दुखियानि फिसा होनना बियो मुगैलांबाय मालाय बिनिखायनो गान्जा बिरि सोबग्रा जाबाय आंबो बिनिखायनो जुमाय सेरेब लोंग्रा जाबाय आंबो बुन्दु आंनि बुन्दु अनजालिया गैला आंखौ गारबाय
गैला दुखियानि फिसा होनना बियो मुगैलांबाय आंखौ बिनिखायनो गान्जा बिरि सोबग्रा जाबाय आंबो बिनिखायनो जुमाय सेरेब लोंग्रा जाबाय आंबो बुन्दु बुन्दु अनजालि आंहा गैला दुखियानि फिसा होनना बियो मुगैलांबाय मालाय बिनिखायनो गान्जा बिरि सोबग्रा जाबाय आंबो बिनिखायनो जुमाय सेरेब लोंग्रा जाबाय आंबो बुन्दु आंनि बुन्दु अनजालिया गैला लोगोफोर जिखौ दसे दाबाय आरोना आङो दा न'आव थांसै मोनाहांबायबो नै बेखिनिमोन आरो दिनै आङो हास'योबा देखायसिगोन आङो बेखिनिखौ दसे दाबाय आरो आङो दा न'आव थांसै मोनाबाय नालाय खोमसि खोमसि जाहांबाय खोमसि नुबाय आरो बारा स्रा स्रा नुनाय नंला गयबो जादों आङो ओइ मिसिं नुयो मिसिं ये काट आगरनि काट आरोना इयो आब'निया स्राब कालारमोन आंना बाथ' कालारमोन आरोना आंना जोब्बाय नै आब'नाबो जोबसिगोन नै बाथिया गैथारला बे जरा मोनसे ओंखारसिगोन खोमा जोबसिगोन थांसै दा लोगोफोर मोनाबाय नै आब'खौ मालाबा देखायगोन आं